Hello friends, दा मोनानि गेजेराव आंनि दोंसे अडिअ ओंखारगोन बेखौ नोंथांमोननो एसे डेम' खोनासंनो नागिरदों आङो खोनासंनो हागोन. Is it going on? I think no. I think no. मोनाहालासिम नोंथांमोना टटेल समखौ मोनगोन मिक्सिं खालामबाय थादों मोनाहालासिम हेगारगोन बड' संस दिनाव नोंथांमोना मोननो हागोन फेसबुकाव लिंकखौ शेयार खालामगोन नोंथांमोना डाउनलड खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय थेंक इउ